सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों गगामुग दखना दुलाराय बर' फरायसा आफादनि 30 बोसोरारि जथुमाखौ गगामुग हालामनि दक्षिण नलबारि बाथौ थानसालिनि गेलेग्रा फोथाराव खुंफुंदों। हाबाफारि बायदियै फुंबिलिनि 6 रिंगानिफ्राय साफाय खालामनाय हाबाफारि 6:30 रिंगायाव गाहाय लांगोनाखौ बेखेवना होयो दक्षिण नलबारि गामिनि बोसोनगिरि अनिल बर'आ। फुंबिलिनि 7 रिंगायाव गाहाय सायनासालि बेखेवनानै होयो रायदाव आफादनि आफादगिरि गाबख' बर'आ। जामुंसालिखौ बेखेवनानै होयो बरदलनि गुदि बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि बिनान मोसाहारिया। हाबाफारि बायदियै बिफां गायनाय हाबाफारिखौ बेखेवनानै होयो दक्षिण नलबारि बर' गुदि थुनलाइ फरायसालि नबकान्त बर'आ। गाहाय फोरोंगिरिया फुंबिलिनि 8 रिंगायाव आफादनि फिरफिलाखौ बिरहोदों गगामुग दखना दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि सन्जय गियारि। बेबादिनो थान्दै मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लागोन मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि नेहाथारि बड'सा ब्रह्म बिथाङा। माननि आलासि महरै बाहागो लागोन धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि उदां बि बड'साजों लोगोसे गोबां दैदेनगिरि आरो ओनसोलनि गेदेमा मेलेमजिबि बिथांमोन आरो ओनसोलनि रायजो राजाफ्रा। गिबियावनो खुलुमनाय जासिग्रोबाय रादाब बुथुमगिरि नोंथांमोननिसिम जे दिनैहाय गगामुग दखना दुलाराय बर' फरायसा आफादनि 39थि बोसोरारि जखनथाइ आरो बेवहायनो आलासि हिसाबै जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे नेहाथारि बड'सा ब्रह्म सार बिथांखौ जोङो गाहाय आलासि हिसाबै जोङो लिंहरदों आरो लोगोसे धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मानगोनां तेनजिं बर' साराबो बाहागो लागोन आरो जिल्लानिनो जोंनि माहारियारि आफादनि दैदेनगिरि बिथांमोना बाहागो लागोन आरो जिल्लानिनो एबसुनि आरो गुबुन गुबुन बिबानाव थानाय बिबानगिरि बिथांमोनाबो बाहागो लाफैगोन आरो गगामुग दखना दुलाराय बर' फरायसा आफादनि बेन्दोङाव थानाय 82 खान गामिनि रायजो राजाफ्रा बेवहाय बाहागो लाफैगोन आरो बेवहाय जोङो सावरायगोन थान्दै मेलाव जों सावरायनायनि गुबै थांखियानो जाहैगोन जे जोंनि लाइमोनफोरखौ जे जोङो सोलोंथाइखौ बोरैहाय गुन गोनां सोलोंथाइ लाहोनो हानाय जि जोंनि फरायसा लाइमोनफोरनि आखुफोरा जि गाज्रि लामाजों थांनाय बै खोथाफोरखौ जोङो दिनैनि बे डेलिगेटआव सावरायनानै जे जोङो थांखि लागोन जे जोंनि लाइमोनफोरा जे गुन गोनां सोलोंथाइ लानायाव आखा फाखा जानांगौ आरो जोंनि लाइमोनफ्रा जि सोलोंथाइ लानायजों लोगोसे जि गावनि जि स्किल डेभेलपमेन्ट जि गावनि एक्सट्रा कारिकुलाम जि रोंगौथि बेफोर खान्थिखौबो जोङो बे सावरायनायाव आयदा होगोन आरो लोगोसे बे सावरायनायनि उनावनो जे जोंनि हालामखौ जे दिनैहाय जों जि जायगायाव जों बे जथुमाखौ लादों दा बे जथुमा लानाय जि जायगा दक्षिण नोलोबारि गामि बे दक्षिण नोलोबारि गामियाव जिहेतु गगामुग राजा लामानिफ्राय खोब 7-6 किल'मिटारसोल' जागोन दा बेवहाय जि अबस्था लामाया थांफै गैया दालां गैया दा बेफोरखौ लानानै जोङो सावरायनायनि गेजेरजों जोंनि समस्तिनि जि मन्त्रि MP बिथांमोननो जोङो मेम'रेन्डामफोर गथायगोन जे हालामखौ जोङो मोजां खालामनांगौनि सार्थआव डेभेलपमेन्ट खालामनांगौनि सार्थआव जि दालां गैया बेखौ लुफुंनांगौनि सार्थआव लामा गैया लामाखौ लुफुंनांगौनि सार्थआव जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद गगामुग आन्सलिकआ गासै बिथिंखौनो सावरायनानै जोङो बेफोर डिसिसनखौ लानाय जागोन आरो बेजों लोगोसेनो जों सावरायबावगोन जे जोंनि हालामाव जि आसाम सरकारा जि उन्दै बैसोआव हाबा जानाय बे हाबा जानाय होबथानायनि जि आयेन लाबोदों बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादा बरायदों आरो बे बरायनायजों लोगोसेनो जोंनि हालामनि रायजो बर' माहारिनि जि रायजो जानाय समाज बेबस्था बेफोरखौ जों थिग खालायनो रायजोफोरखौ खावलायदों आरो जोङो लाइमोनफोरखौ जे 18 बोसोर जायैनि सिगांनो हाबा जानायखौ जोङो बन्द' खालामनांगौ होननानै खावलायदों आरो बेखौ गासै बर' गामिनि रायजो राजा समाज बेबस्थायाव बे खोथाफोरखौ सावरायनांगोन आरो लाइमोनफोरखौ जोङो जि धोरोमावनो थाया मानो धोरोमसालियाव जों लाइमोनफोरखौ धोरोमनि गियान माखासे गियानखौ जोङो होनांगोन अब्लासो जोंनि लाइमोनफोरा जि गियान धर्ज गियान धोरोमनिफ्रायबो मोनगोन अब्लासो जोंनि लाइमोन उन्दै फरायसा बिथांमोना जे बेफोर जोंनि गावनि जि आखल आखु केरेक्टारिटि दानाय बे धोरोमजों लोगोसेबो फैफायो दा बेखायनो गामि समाज बेबस्थाखौ जोङो रायजोफोरखौ खावलायदों जे जोंनि फरायसा लाइमोनफोरखौबो मन्दिरफोराव जों बाहागो लानाय आरो बेवहाय मोजां मोजां खोथा सावरायनाय फरायसाफोरनि जि
गुन गोनां सोलोंथाइ लानांगौनि खोथाफोरखौ सावरायनाय आखल आखु दानायनि खोथाफोरखौ सावरायनाय बेफोर बेबस्थाखौ खालायना होनांगौ होननानै जोङो खावलायदों। सेरफांगुरि बाजार सुरुमा माग बिहु दामाका अफार लाबोदों। क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार सुरुमा 11 जानुवारिनिफ्राय 31 जानुवारिसिम माग बिहु दामाका अफार आरो एक्सचेन्जनि खाबुफोर होगासिनो दङ। नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार सुरुमाव खुंफुंजानाय माग बिहु दामाका अफार एक्सचेन्जआव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो फुंखा एन्टारप्राइज बाजार सुरुमा लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोदों। बेफोरनो जाबाय 90% लन, गंनै हेलमेट फ्रि, केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केसबेक हरफिननाय जागोन आरो माग बिहु दामाका अफार एक्सचेन्जजों लोगोसे बाइक बायगिरिफोरनो गांसे ब्लेंकेट फ्रि हरफानाय जागोन। फुंखा एन्टारप्राइज बाजार सुरुमा आरो मोजां खाबुबो होबावदों। 500 रां होग्रोनानै गोसोबायदि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन आरो गासै गारिजों लोगोसे मोनफा मोनफायै इस्यु गिफ्ट हरफानाय जागोन। आबुङै मिथिबावनो थाखाय 8135872656 आरो 9101547892 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।